हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ पान कार्डजों आधार कार्डजों माबोरै लिंक खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौल' स्टेप बाय स्टेप नायलांदो जोबजासिम ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम दा गोबां कमेन्ट्स फैदों जे लिंक खालामनो हायाखै होननानै दा फाइनालि सिस्टेमा एसे चेन्ज जादों थेवब्लाबो गोरा नङा नोंथांमोना लिंकखौ मबाइलावनो खालामना लानो हागोन दा फै जों थांसै गोबाव खालामालासिनो अफिसियेल वेबसाइटआव माबोरै लिंक खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो दा वेबसाइटआव फैनोब्ला नोंथांमोना udai.gov.in बेबायदि होबानो जाबाय गुगोलाव थांनानै बिनिफ्राय सिस्टेमा एसेल' चेन्ज जादों नोंथांमोना नैबे आधार कार्डनि वेबसाइटआव फैनांगोन आरो गिबियाव बेनिफ्राय जोङो लिंक खालामना लानो हायो दा जों बेयाव फैनाय लोगो लोगो ए नाम्बाराव नोंथांमोना नायबानो जाबाय दा बेयाव बुंदों जों अपेन खालामनांगौनो बेनो जाबाय इनकाम टेक्सनि पर्टेलाव थांनानै जोङो लिंक खालामना लानांगौनो दा बेयाव चेन्ज जाबाय एसे बेनिफ्राय जोङो नैबे वेबसाइट होदोंना बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन दा बेयाव जोङो क्लिक खालामबाय दा बेनिफ्राय बेयाव लोगोफोर माखासे बेबायदि फैयो बेनिफ्राय नोंथांमोना अकेखौ होबानो जाबाय दा आं अकेआव थुबाय दा लोगोफोर बेयाव जोङो खनसे थुबावनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगोनो पेजआ नैबेबायदि गेवना फैसिगोन बिनिफ्राय नोंथांमोना इ फिलिं 2.0 बेबायदि गोदानै सिस्टेम फैदों आरो दा बेनो एसे चेन्ज जादों बेखौनो नोंथांमोना खायसे आन्दायदों दा बेनिनो कमेन्ट्स फैगासिनो दङ माबोरै खालामनांगौ बिनिफ्राय एसे गाहायाव बोख्लायबानो जाबाय दा एसे गाहायाव बोख्लायनांगोन आरो नोंथांमोना एसे गाहायाव बोख्लायनानै जोङो मोनगोन माखासे दा बेयाव आपडेट प्रफाइल बेबायदि दङ जोंनि बेखौ नाङा जों बेखौ जोङो स्किप खालामबानो जाबाय दा जोङो गाहायाव बोख्लायनांगोन दा गाहायाव बोख्लायनाय लोगो लोगो जोङो मोनगोन आरो माखासे जोङो प्रसेस मोनगोन बा जों फर्म मोनगोन आरो दा बेबायदि एड्सआ फैबाय थायो लोगोफोर माने बेयाव एसे प्रफाइल आपडेट खालामना होदों आरो थेवब्लाबो नोंथांमोना खालामनाङा बेखौ मावनाङा जों गाहायाव फैनांगोन आं दायो भिडिअखौ एसे पज खालामसै दा नोंथांमोना नोंथांमोननि फनखौ डेस्कटप मडआव खालामना ला डेस्कटप मडआव खालामब्ला मोजां जायो दा पेजआ गासैबो गेवना फैगोन आरो डेस्कटप मड खालामबा दा जों बेखौ गाहायाव से बोख्लायनानै जों मोनगोन नै बेयाव माखासे प्रसेस दङ नोंथांमोना बेबायदि मोनदों दा बेनिफ्राय एसेल' चेन्ज जादों गोरा नङा नोंथांमोना नैबाव मोनदों लिंक आधार नोंथांमोना नैबाव नुनो मोनबायना बेनो जाबाय नै नोंथांमोना बेयाव थुना हो लिंक आधार बेयाव होनदों आरो लोगोफोर लिंक खालामना लानांसिगौ लिंक आधार विथ पान कार्डनो लोगोफोर बेयावनो नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय दा नैबे सेकेन्ड अपसनावनो नोंथांमोना थुनानै हो अब्लानो नोंथांमोना लिंकखौ खालामना लानो हागोन दा जों नैबे आं जिथु बक्स होदों बेयाव नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय दा बेयाव आं थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो लिंक खालामना लानो हासिगोन बिनि पेजआ गेवना फैफिनसिगोन सिगांनि बायदि दा बेयावनो नोंथांमोना लिंकखौ खालामना लानो हागोन दा फै जों नायनोसै माबोरै लिंक खालामनांगौ दा बेनिफ्राय जों मोनबाय नै बेयाव फैबाय गेवना फैबाय दा बेनिफ्राय नै पेजआ गेवना फैबाय नोंथांमोना बेयाव नायदो दानिया नै सेम प्रसेस सिगांनि बायदियानो फैबाय दा बेनिफ्राय बक्सआव मोनदोंना लोगोफोर बक्सआव नोंथांमोना पान कार्ड नाम्बारखौ होदो बेनिफ्राय आरोबाव आधार कार्ड नाम्बारखौ बि बक्सआव लिरना होदो आरो आधार कार्ड पान कार्डआव जि नाम दङ बेखौ नोंथांमोना नैबाव टाइप खालामना होदो आधार कार्डजों पान कार्डजों सेम नाम जानांगोन अब्लासो लिंक जागोन नङाबा जानाय नङा बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना मोनसे खोथा गोसोआव लाबानो जाबाय बेयाव दङ नै मोननै अपसन दङ आइ हेभ अनलि इयार अफ बार्थ खायसेना डाइरेक्ट इयार थायोना 27 इयार्स 30 इयार्स थायो थ' लोगोफोर बेबायदि दङब्ला नोंथांमोना टिक मार्क होदो जुदि लोगोफोर नोंथांमोना गैयाब्ला नोंथांमोना होनाङा नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय बा नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय नै लोगोफोर आइ एग्रि नोंथांमोना बेयाव थुनानै होदो दा बेयाव थुबायना बेनिफ्राय बुंदों नै माखासे नट्स दङ ना लोगोफोर बेनो जाबाय नेम डेट अफ बार्थ आरो जेन्डारा पान कार्डजों मिलायनांगोन अब्लासो लिंकआ जागोन जुदि मिलायाबा लिंकआ जानाय नङा दा बेनि लोगोफोर नोंथांमोना होनाय लोगो लोगो बेयाव गासैबो नाम्बारखौ होनाय लोगो लोगोनो नैबाव नोंथांमोना नुनो मोन्दों लिंक आधार बेयाव थुनाय लोगो लोगोनो आधार कार्डआ लिंक जागोन थ' लोगोफोर बेबायदि खालामबानो जाबाय दा नोंथांमोना जुदि रावबो खालामाखैबा नोंथांमोना खालामना लादो आर्जेन्ट बियो लोगोफोर खालामना लानो होदों थ' बेनिखायनो लोगोफोर सिस्टेमा एसेल' चेन्ज जादों बेखौ नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय दा जों एगजाम्पोल महरै बेयाव पान कार्ड होनोसै नाम्बार नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनबायना बेनो जाबाय लोगोफोर लिंक आधार नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय दा बेयाव नोंथांमोना क्लिक खालामना होदो जेरावनोखि लिंक आधार दङ दा जों बेयाव लिंक खालामनोसै दा नायदो लोगोफोर नोंथांमोना लिंक जागोन ना जाया दा बेयाव आङो थुनानै होबाय दा लोगोफोर बेयाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाव मबाइल नाम्बाराव अटिपि थागोन जायफोर नोंथांमोना आधार कार्ड खालामनायाव रेजिस्टार मबाइल नाम्बार होदोंमोन बेयाव अटिपि थांगोन बे अटिपिखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना भेरिफिकेसन जागोन आरो लोगोफोर बियो आपडेट जागोन अब्लानो नोंथांमोना लिंक खालामनो हागोन थ' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना लिंक खालामदो जायफोर नोंथांमोना लिंक खालामाखै दाबोनो बेबायदि अटिपिखौ होनानै लोगो लोगो नोंथांमोना लिंक खालामनानै लानो हागोन
दा लोगोफोर बेबायदि प्रसेसा आं बेयाव लिंक खालामथारासै नोंथांमोना लिंकखौ खालामना लादो जायफोर लिंक खालामाखै नोंथांमोना नैबे OTP खौ होनानै नोंथांमोना नैबावहाय मोनगोन बेयाव लोगो लोगो एक्टिभ जागोन आरो नोंथांमोना लिंकखौ खालामना लानो हागोन थ' बेनोसै लोगोफोर नोंथांमोना रोंसिगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय